त्रिपुरा हावो दैफ्रासा दफानो हामजागै गोबां मा मथा संसार जागमानि नखा आ संसार जागमानि यागल गोबां मा मथानि तong मोंस्रा मोंनो बनुखा आं किसा शेयार खायोनो कक मासा सिना आ वीडियो न नगै ओ वीडियो न नगै सिमिन आने और रिएक्शन नंगया अमन नगै ते गोबां मा वीडियो न नगै नायसगै नाय तंखा ताव सुजरा खालावगै बेलायखै याग्लागै थांनाय जात खलायगै नखा जे बरक न बुजावगमाया ते फोरोंमानिया खरायमानिया खरायनानै जगिया खरायनानै रोङिया फोरोंनानै रोङिया गाहाम एवारनेस खायबानो रोङिया आ बरक मथा होनाय ता संसाथों आ बरक मथा होनाय ता संसाथों मिस्टार प्रदुत देबबर्मानो आं आंनि साक बायथां गयहरो दैमासावो नों तिप्रा मथा संसामानि आबो तमान नाहारै संसा आबो बांलादेशनि दालालिस नामानि बागै दे एक तिप्रासा बंसनो सकम ना बागै दे नाखेबा त्रिपुरा हानि त्रिपुरा साद फारक न सिकिरिमों ते खाथैमों रोबानि बागै दे संसा आबोसे आंनि सोंमोंथिनि प्रदुतनि थानिबो बेलाखे रेसपेक्ट रावो ते हामजागो बरम खालायो आबोनि बिसिंतैनो त्रिपुरा मथानो गोबां मा बरक त्रिपुरासा हायुंनि बरक रक तांकुसं तांचानाय रक न आसायै न बरम खालायै जे संमारिव खोप्लाय खायो रोखा तेसा हानाय ना तेसाले चिनि कपालनि बेरमानि याव नायना हनै रम नन कप्लाय खायमानि फियाबा निनि आसुखे निनि विक आसुखे गोबां कायसे जागाफोर नों सुकिया प्रदुत नि कायसे जागाफोरनो सुकमानि मारिक्रै आबोनो बुबाग्रा होनैसिं बंस बुबाग्रानि थै दङ हनै आ थैनि एबिलिटि न युज खालायमानाय हनै जे प्रदुत न तिप्रा मथा संसा माने प्रसंसा खालायै हामजागै जे पारे माने आब दैयाव गस्राव गै थां माने सोलायफानो तेनो हामिया ओंगै थांखा तमानिके बरक रक बम हायाव दाइबार खायजाक थांखा चिन त्रिपुरा सानि दफारक दै दौना रोङियानि बिसिंतै अमाय खालायगै बर' रक खाथै मोङो कायसे थांखा गुन्दा दादागिरियाव थांखा अमाहाय होनो साजागनाय टेक्रै अमाहाय खालाय बरक रत्न बिब्रान टटे तमा सिनाय दफानि बाङै खाव हामजाक मों आसाय रमालियाङै थांखा प्रदुत बिसिंतै फैलानि सिमैनो हामियानो दंफायमाय नाफानो खाकलक वान सगै दंखोना बबो सुनामै दंना बबो फोरोङै दंना बबो खरायै दंना हनै खालावै फायमानि फैयाबा खराय माने थाइसेफानो न गैया हामजाक मों फोरों माने थाइसेफानो न गैया आ बिनि तिप्रा मथानि गुन्दा दादागिरि मथानि बर' रत्न उल्टा तंमों हाया फोरोंमों हामिया फोरोङैसि अमायखे एटेक खालायरै दङ जे एनआरसि नि कक टिपिएफ सं पिरनानि थां दंमानि बाजार सबा खायनानै थां दंमानि ते आइपिएफ टि संनि अनगै गोबां मा बर' बुजाखा लाबार राथा लाबार तामफै जागबायखा आबिथि रजागबायखा अमाय खालाय नौखा आबो दफानि बरक रक प्रदुत न हामजा गैरो मानिसि फियावनाय थैथेमानाय दैस्रुमानाय खराय मानाय होनै वानसगै सं मारिव कप्लाय खालाय मानिसि फियाबा उल्टाङै थांखा तमानि बागै तिनि र
एटेक खायजामोननि भिडिअ नुखा एटेक खालामनानै भिडिअ फकास माने मै नुजाखा आबो प्रदुतनि निजे साकबाय थांनि उइक पइन्ट नुकजां मानसि खरायदि खोनानि सिमिखौ खरायदि निनि बराव रग न खरायदि फोरोंदि ओं मैयागे पानिशमेन्ट खायदि रोंयाना हके सासपेन्ड खायदि आबो दफानि सामों थांगानि सुखियानो नों दफानि सामों थांनानै सामों ताबेरदि आबोनि थानायाव आं गयहरमों साहरमों जदि मिस्टार प्रदुत नन आं बुबाग्रा हुआनि खुगो फाइलिया मिस्टार प्रदुत नों आंनि भइस मेसेज नो खोनाखाङाखै नों फेसबुक लाइभ खालायबाय नों सारि निनि बोसारक न निनि मथारक न फोरोंमायाखे नों सारेन्डार खायदि यागारबाय थांदि बरक रत्न गुन्दा दादागिरिव हिंगानि तारदि ता फोरोंदि ते खाथैनानै मारिनो तातबदि तमानि मथा म हा बांलादेश दालालिनि मथारेस नाम नों हा ताताल काय फुनुक नाय बर'नो बोखा बान्देनाय आबो काहाम कक नों ताताल काय फुनुगै बर'नो बान्देवै सजावै काहालामाव तैमाखै नों आबो काहाम कक फियाबा अमहाय दादागिरिखौ नों स्टिमाल खायले हांखे आइसटिमेल खायमानि परिनाम बफ्रमाना बफ्रबो आबोनि जे स्राय मोंनि थानायाव नांनाय आबो सामाया जत तिफ्रासा दफारक मकल फुटासा ताबक जत नुक दंगु नों दालार फाकिते अमहाय गुन्दा दादागिरि खायबानि बागै बर'नो स्टिमाल